लोगोफोर गोजोन मोनाबिलि लोगोफोर एसे थाबायदोंमोनलै लोगोफोर मा बुङो आरोना क'क्राझाराव दङ लोगोफोर नोंथांमोना गाज्रि साननाङा आंखौ आं एसे सेक्रेटारि अफिसाव एसे बार जादों आरोना दिनै बिराद खोलो बार बारदों लोगोफोर नैबे जाबाय बर'नि राजथावनि क'क्राझाराव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बड'लेण्ड हायुङारि गौथुम लोगोफोर नोंथांमोना बिराद मोजां क'क्राझाराव मानोबा बारहावायानो बिराद मोजां मोनाबिलिनि माने दासान्दि आरोना मा होनना बुङो लोगोफोर 6टासिनिफ्राय ओरैबायदि माने बार बारदों क'क्राझाराव दामानि बोथोरा बिराद मोजां लोगोफोर मिथिबायना ओरैबायदि थांनोनो बायो नैनिफ्राय लोगोफोर दा एसे जिरायनाय बायदिनो नोंथांमोननो एसे देखायबाय आरोना गाबोन सानाव हाबनानै देखायनोसै लोगोफोर नङा होमबा दा हरबो जाबाय गेटखौ बन्द' खालामबाय लोगोफोर टाइमखौनो होनायालै लोगोफोर गोबां बेरायो लोगोफोर नाथाय नोंथांमोननो माबायदि भिडिअ होबा मोजां जागोन बेखौनो साननानै मोना आं लोगोफोर आरो फानियाथ' फानि ओरैबायदि कमेडि बानायो लोगोफोर नैबे अरिजिनेल दै लोगोफोर फुरा बोहैगासिनो नै अरिजिनेल दै लोगोफोर ना नै लोगोफोर नोंथांमोन आं देखायगासिनो नै अरिजिनेल दै लोगोफोर नोंथांमोनाथ' क'क्राझाराव गोबाङानो फैयो नङा होमबा आरो फैफ्रा माने क'क्राझाराव बिराद फैनो गोसो जायो लोगोफोर फै बर'नि राजथावनि मा बुङो लोगोफोर नङा होमबा क'क्राझाराव माने गोबां अफिस थाबाय नालाय बेखायनो एसे डेभेलप जानाय बायदि नुबाय आरोना दं क'क्राझाराव गोबां नायथावना बुस्थु आजिखालि लोगोफोर नै नोंथांमोना फैबानो जाबाय लोगोफोर दिस इज सेक्रेटारि अफिस लोगोफोर गोबां हाबबाय गोबां खेब हाबबाय अब्लाबो नोंथांमोननो देखायदों आरो लोगोफोर टाइम मिलायबा गाबोन नोंथांमोननो देखायगोन आं लोगोफोर दै अके अब्ला लोगोफोर एसेनोसै ना एसे देखायबाय आं नै लोगोफोर दै टाटा